जायखौ जों नुनो मोननाय जाया बेफोरबायदि गुदि फरायसालियाव हारिमुआरि दिन्थिफुंनाय आयदाखौ दिनै 14 नभेम्बर गथ'सा सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै सुबुं सम्पद दानायनि थांखिजों मायनावफुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सांग्रां वारिजों लोगोसे लोगो फोरोंगिरिनि दिथा होनायाव गोबां उन्दै फरायसाफ्रा हारिमुआरि गेलेनाय थुनलाइ बादायनाय बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन आयदाखौ लानानै दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव जोंनि खौरांगिरि मिथुन बसुमतारीनि एक्सक्लुसिव लानाय रादाबनि गेजेरजों मा फोरमायदों मिथिना लानि। नुनो मोननाय जाया गोबां नैबेबायदि गुदि फरायसालिफोराव बेफोरबायदि हारिमु आयदाखौ लानानै बा सोलोंथाइ आयदानि सायाव लानानै गुबुन गुबुन आयदाखौ दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जाया। नैबे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे मायनावफुरि गुदि फरायसालियाव। नैबे समाव गोबां फरायसाफोरा उन्दै फरायसाफोरा गुबुन गुबुन आयदाखौ लानानै जेरै बावखायाव माइ बान्नाय, लोगोसे खेला गेलेनायाव मा लानाय जायो, लोगोसे गायनाय फुनायाव मा लानाय जायो, लोगोसे नैबे सोलोंथाइ बिथिङाव गोजौ फारसे सोलोंथाइ लानो थाखाय माबायदि बिथिंखौ लानानै उन्दै फरायसाफोरा बेफोरबायदि गाननाय जोमनायजों लोगोसे समायना रमायना नैबे नुथायफोरखौ दिन्थिगासिनो दं केमेरा पार्सन बिथाङा। नैबे समाव नैबे मायनावफुरि गुदि फरायसालिनि जे गाहाय फोरोंगिरि बिथांनिफ्राय जों नैबे आयदानि सायाव गेबेङै मिथिनानै लागोन। आच्छा, खुलुमनाय होबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम। आं दा बे समाव दिनै 14 नभेम्बर एबा चिल्ड्रेन डे, दिनै आदै नेहरू एबा पन्डित जवाहरलाल नेहरू जाय बिथाङा भारतनि गिबि गाहाय मन्थ्रिमोन, बिथांनि दिनै गोसोखांथाव जोनोम सानखौ जोङो जोंनि मायनावफुरि गुदि फरायसालियाव दिनै जेरै एकदम गाब गोनां हारिमुआरि हान्जा सुरनायजों लोगोसे जोङो दिनैनि बिबार बावनाय हाबाफारिखौ फोजोबखांनानै जों दा हान्जा सुरनो लाबाय। बे गोजोन हान्जा सुरनायजों लोगोसे जोङो दिनै दा दसे समनि उनाव जोङो हारिमुआरि दिन्थिफुंगोन आरो बेलासियाव बेबायदिनो जों फुटबल एबा जोलुर बादायनायबो जोंहा हाबाफारियाव दङ। दा बेबायदिनो जोङो बेखौ मेइनलि मानो लानाय जादों बेनि गुबै ओंथियानो जाबाय जोङो फरायनाय जिबनजों लोगोसे उन्दै होनब्ला गुदि थाखो एबा LP स्टेजनिफ्राय जुदि बेफोरबायदि एक्टिभिटिसखौ मोनलाङोब्ला निस्सय गथ'फ्रा दानि समनि दावगालु मुगानि दावगानायनि आगानखौ मोनहैनो हागोनखौ मिजिं लानानैनो दिनैनि समाव आङो बेखौ साजायदों। आरो प्राय बेवहाय गथ' गथायजों लानानै जों बिमा बिफाखौबो हांख्रायहरदों। हयथ' बिथांमोनहाबो खाथियाव दंसै, दा हान्जा सुरब्ला थाफासिगोन। दा बे हान्जा सुरनाया जोबोद रंजालु आदबनि गेजेरजों सोलोंथाइजों लोगोसे बिसेसकै जोंनि फरायसालियाव हारिमुआरियाथ' दंखासै, खारनाय बारनाय गेलेनायाथ' दंखासै, लोगोसे जों आबाद बिथिं, जौगा सावगारि आखिनाय, डिबेट, बेबायदिनो कुइज, एक्सटेम्पर स्पिच, एनि जायखिया रोखोमनि दा सरकारनिफ्राय हरनाय बिथोनफोरखौ जोङो मानिनानै हाबाफारिखौ स्टेप बाय स्टेप लांगासिनो दं। दा बे समाव आङो दिनैनि बे 14 नभेम्बर गोसोखांथाव सानखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जेरै दा हयथ' ससियेल मिडियाफ्राव नुग्रा बिथांमोनहाबो सोलोंहैनो हानांगौनि खाबुखौ आं लादों। आरो जोंहा थांनाय 10 जुनावबो जोंनि बे फरायसालियावनो जों बे हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ लादों। बेवहाय जोंनि सोलोंथायारि बिथिंनि गुदि खलबनि बे गुदि फरायसालियाव जोङो गंसेल' फरायसालिखौ डिसि मेडाम बर्नाली देखाया चइस खालामनानै 12था हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारिफोरजों स्मार्ट पापा केम्पेइनखौ जोंनि गंसेल' LP स्कुलखौ लादों सारा डिस्ट्रिक्टआवनो। माबायदि थुलुंगानाय मोनदों नोंथां? दा बेखौ थुलुंगा लानायजों दा बे फरायसाफोरखौ लानानै जोबोद थुलुंगानाय मोनो। मानो फरायसाफ्रा जेखौ बुङो बेखौनो मानिनो थाङो। बेखायनो उन्दैनिफ्रायनो मोजां बोसोन होनो थांनांगौब्ला बेफोरबायदि रंगिना गाब गोनां हाबाफारिजोंसो गथ'फोरखौ लांनो हायोब्ला गथ'फोरनि बे फरायसालियाव खम जालांनायनि एगेन्सै बाङो। बिसेसकै आंनियाव दा 80 गथ' दङमोन। थांनाय 19 सेप्तेम्बराव सासे गथ' एक्सपायार जालांदों। आफसुसनि बाथ्रा 80 जनमोन। दा गुबुन फरायसालिनि फरायसाफोरनि हार खमायनाया जेरैबायदि दुखुनांथाव, बेनि दुखुनांथावनि उल्था आंनाव रंजालु आदबजों आं बेबायदि लाखिनो नाजानाया आंनि मोनसे प्रेक्टिस, जाय जिबनाव जोङो गोबां फरायसाजों दा बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लागासिनो दं। दा आंजों आंनि लोगो फोरोंगिरि माखासे दङ, बिथांमोनहाबो आंखौ जोबोद सापर्ट खालामो। जोंहा गार्जेन बिथांमोन दङ, गार्जेन बिथांमोनहाबो जोंजों सापर्ट दङ। दा आरो बुंनो थाङोब्ला नैबे समाव जोंनि फरायसालिया बेबायदिनो एडप्टेड स्कुल लिस्टआव गाखोनानै दङ। दा मा खालामो, बे मडेल स्कुल जालांनायनि गेजेरजों आरो साबसिननिफ्राय हामसिन मावनो नाजानाय दङ। दा आङो बेखिनिखौ आसा थिबाय। दिनैनि समाव हयथ' जोंनि बे प्लेकार्डफ्राव लिरनाय दङ, बायदिसिना लिरनाय स्ल'गान दङ। बे स्ल'गानफ्रा जोंनि प्रेक्टिकेल जिबनाव सोलिबोबाय थानायखौनो आं लिरनाय जादों।
माखासे रेलि दं नामा दिनै कालसारेल रेलि दङ दा दसे समनि उनावनो बिथांमोनहा जेरै सारियाव लाइन जाखानानै दंसै जों बे समावनो दैदेनसिगोन निस्सय जोङो बारा गोलाव लायाब्लाबो जिखिनि जोंहा जोंनि माने फरायसाफोरनि थुलुंगानाय दिनैनि 14 नभेम्बर गथ'सा सानखौ जोबोद गाब गोनाङै जाफुंहोनो जों लाहार फाहार लादों दा आं बेखिनिखौनो बुंबाय फैबाय थानाय समाव मा मावलांनो थांखि लादों फैबाय थानाय समाव आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन मावगोनखौ जों मिजिं दङ मानो होनब्ला जोंनि फरायसालिया एडपसन स्कुल फैखाना दङ लिसा दा बेवहाय आङो गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्राय गुदि फरायसालियाव जेखौ नुनो थाङा बेखौ गुदि फरायसालिनिफ्रायनो हयथ' आङो राफोदै गोसो बोनो हानाय गथ'फोरनि नलेजाव होगासिनो दं दा जोङो दा बावैसोनो दिनै कालसार दिन्थिदों गाबोन बावैसोनो जोङो कफि आबाद आलु आबाद एभ्रिथिं आबादखौ मावसिगोन आरो रेडि खासै आंहा दाख्लैबो आं मुला मैगं फोखांबाय दा माखासे बोथोरखौ नै दा बोथोराव मोजां आबादबो मावनो फोरोंगोन दा गथ'फ्रा गावसोरनो एडभान्स खासै मावनायावबो जै बुंबाय गाव गावबाव मोनफा बेफोर आइजेंफोरखौ लाजोबनो रोंगौ आरो दा बेखायनो बाख्नायनो गोनां दा आंनि फोरोंगिरि लोगोसे जोंहा एसएमसि प्रेसिडेन्टखौ आं बिथांखौ लेंहरदोंमोन एसे आर्जेन्ट मोनसे मेटाराव गावहा बेस्थ' दं होनना खिन्थाहरदों दा बेखायनो जोङो रायजो राजानि गेजेरजों बे जिनिसखौ बिदि जाफुंहोनो नाजाफायाबा फोरोंगिरिफोरजोंबो जाया बेखौ साननांगोन बुंनांगोन दा जोंहा गार्जेनफोर दंफायो गार्जेन बिथांमोनहा गावबा गाव गथ'नि थाखाय गाननाय जोमनाय नांगौ होनोब्ला गाननाय जोमनायखौबो हरफायो बेफोरनो आरो दा माखासे जोंहा स्कुलावबो इनफ्रास्ट्राकचारजों फैनाय बे फैसाफोरजोंनो आं बे रंगिना आर'नाइ गामसा गिन्जि बेफोरखौ बायजोबदों आरो दा जेरै गेलेनाय बिथिंनि थाखाय जोङो जार्सि बिदिनो इजार फुटबलनि थाखाय फुटबल आरोबा जिखुनु गेलेग्राफोरखौ जोङो समावनो जगार खालामनानै लाखाजोबदों दा दिनै लानोसो मानसि गैजोबा आइजें आइला आग्लायनानै थाबावबाय दा बहुदथा आं आइजेंखौ जगार खालामबाय दा बेखायनो बे आइजेंखौ फरायनायजों लोगोसे प्रेक्टिकेल दांनायनानै जे जिनिसखौ गियान मोननो हायो बेनो गुबैसिन थांखि आरो बियो गुदिनिफ्राय जागायनो हायोब्ला जों बेखौ आसा लाजाथाव दिनै 14 नभेम्बर लोगोसे गथ'साफोरनि चिलड्रेन डे लोगोसे उन्दै गथ'साफोरखौ लानानै जे उन्दैफोरनि सुबुं सम्पद दानाय लोगोसे थुनलाइयारि बादायनाय बेफोरबायदि आयदाखौ लानानै दिनैनि नैबे कालचार रेलि हाबाफारिखौ लादों होननानै बिथाङा फोरमायदों